बे सावगारियाव नुनाय सुबुङा 24 बोसोर बैसोनि नेरसोन नार्जारिनि चिरां जिल्ला मध्यम रुनिकाटा गामिनि बंकिम नार्जारि आरो नासुनि नार्जारिनि थामथि फिसाज्ला। दुखुनि खोथाया बेनोदि थांनाय बैसाग दाननि 2 खालार खालि बाइक जाब्रबथायजों नेरसोन नार्जारिया सिनस्रि बायनानै गोलाव सम फाहामथाय लाबोसेयावबो दासिम मोजाङाव फैयाखै। दा रांनि आंखालजों साबसिन फाहामथाय होनो हायाखै नखरनि सुबुङा। बे समाव नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा नेरसोन नार्जारिखौ मोजां फाहामथायनि थाखाय राहा लानो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दुखुथिया नखरखौ 8453575699 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनायजों लोगोसे गाहायाव होनाय बिमानि एकाउन्ट नम्बराव थोंजों अनसुंथाइ हरनो हागोन होनना फोरमायो। आङो न'खाथिनि हिसाबै आङो बे गथ'नि सोमोन्दै रायज्लायनो नागिरदों। बे गथ'आ बैसागनि खय थारिख होनदोंमोन 2 थारिखआव बे एक्सिडेन्ट जादों। एक्सिडेन्ट जानानै गथ'आ बे एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो मा जाखो गोग्लैनानै दा आथिं आखाइ लोरसोर गैया। बे गथ'नि थाखाय अननानै जेरावबो लांनो हायाखिसै। सिगाङाव एसे नायदोंमोन थाखा फैसा बिदिनो गैयिनि समाव हायैनि थाखाय बियो एसे नायनाया दुरबल जाबाय। बे गथ'आ दाबो थागोन, जेबो नङा, एसे जानोबो हायो, रायज्लायनोबो हायो। गथ'खौ जोङो बिराद अनदों। दा अननानै रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरो खोमा होननानै जोङो बे बाबुमोनखौ लेंहरदों आरो। औ सार प्रमद बर'निफ्रायबो एसे अननानै अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जों माबानाय जादों आरो दा रायज्लायनाय जादों। बेसेबां बैसोसोनि जागोन बे? बैसोआ 24 बोसोर जाबायनो गथ'आ। लेखा फरायदोंमोन दा? लेखाया सिगां फरायदोंमोन, ओमफ्राय दा फरायला, गावनो खस्थ' खालायो। बिमायाबो दाउ गोदायो। ओमफ्राय दा जेबो अबस्थायानो गैखाया आरो बेस्रा हा हुबो गैखाया, बेनोखा बे हायानो गासिबो। बेखिनियानो आं अननानै रायजो राजासिम खावलायबाय एसे अनसुंथाइफोर सोरबा हरो खोमा होननानै आसा खालायदों आरो जोङो। बे गथ'खौ जों बोरै बासायनो हागोन बेखौ नाजागासिनो दं आरो। दा थाखा फैसा गैयिनि थाखाय बे गथ'खौबो जेरावबो लांनो हायाखिसै। बिमाया खुनुरुखुमसो जाखायो नालाय, दाउ गोदानानै खामायनोबोथ' इसिबां हाखाया हिनजाव मानसि। बिफा बिदिनो एसे मावफायो। बबे हस्पिटालाव लांदों दिनैसिम? गुवाहाटियाव लांदोंनो। गुवाहाटियाव लांनानै जिमसाव लांदों। ओमफ्राय फार्स्टआव लवार आसामाव लांदों। ओमफ्राय लवार आसामाव लांनानै ओमफ्राय बिदिनो एसे खाथि खाला नायबाय। ओमफ्राय आगस्टिनावबो लांबाय। ओमफ्राय दा अजा सोगासिनो आरो। ओमफ्राय गारायबो जादों मानसिया। ओमफ्राय दा जों सान्दों आरो गथ'खौ जोङो एसे मोजां ट्रिटमेन्ट खालायबावनोसै, फैसा एसे सोरबाफोर अनसुंथाइ हरो खोमा होननानै जों बेखौ मावदों आरो दा खामानिखौ। ओरैनो मा होनो डक्टरफ्रा? डक्टरा सिनस्रि बायदों होनखादों, एक्सरेआवबो मोनखादों। गोग्लैनानै सिनस्रि बायदों। ओमफ्राय सिनस्रि बायनानै बे जानजि ससेनिफ्राय थैनाय बायदि जादों आरो। खिन्थु थैयाखै आरो, आथिं आखाइ मावो, सायोबो बिदि आरो। एक्सिडेन्ट जानाय दिनाव बैसागु दंमोन ना? औ बैसागु 1 थारिखमोन आरो। 2 थारिखमोन। ओरैनो बैसागु बुंबा मानसिफ्रा जौ लोंनाय मानाय? ओहो जौ लोंखाया बे गथ'आ, जौ लोङा, बेरायलाबायाबो। जोंनि मेगनाव जों नुखानाय, उन्दैनिफ्रायनो देरनाय, बेमार गैया आजार गैया गथ'आ आरो बिदि। मानि थाखाय एक्सिडेन्ट जादोंमोन? मानि थाखाय माने बियो ओंख्रि ना माबा लायनो थांदोंना बिस्कुट लायनो थांदों होनदोंमोन। ओमफ्राय बाहाय बियो सैमा बारस'ना होदों। सैमा बारस'ना होनायावनो बियो गोग्लैदों। गारियाबो जेबो जायाखै जानाया, गावनावबो जेबो आघात जायाखैमोन। ओमफ्राय सि बिथोराव माबा मोनसे जादों खोमा बिदि होननानै लांबाय आरो डाक्टारनाव। ओमफ्राय लांनानै बिनिफ्रायनो हासुदैबो बन्द', ओमफ्राय माबायाबो सिनस्रियाबो दैखोनो हायि जादों आरो।